फिसा नै साना सानजौथारबाय दाबो सिखारदिया जोंलाव फिसा नों बांद्राय गोबाव उन्दुनो नाङा लायबाय लावबाय गावनि आथिङाव गसंनो हानाय जाबाय नों मोजां खामानि मावदों आंनाथ' नोंहा गैयिनिफ्रायनो फेदेरबोबाय फोलावबोबाय जागोन दे जोंलाव फिसा बहाथो ओंखारलायखो देरहासाजों मोनसे खामानि दंमोन थाब फै फिसा माथो अफिसाव थांनाय टाइमा जाबायलाय बिमा बे बेगा लाबोनायसाय आंनिया अफिसाव थांनाय समा जाबाय हायना फिसायालाय बबेयाव थांदों फालाय गैया दहायनो लोगोआव थांनो होननानै ओंखारलांबाय हायना बिमा आं दिनै अफिसनिफ्राय फैनाया एसे गोबाव जागोन नों नांगौखिनि खरसखौ बै गामिनि दखाननिफ्राय लानानै फैदो जागोन दे बिफा एसेलाय जाबाय थाव बेरायसै waiting at you. Ini jadi tulisan ya. जोहोलाव औ हायना जोंनि मोजां मोनलायनाया बेसेबांबा गोजोन नोंखौ मोनाबा आं थांनानै थानो हानाय नङा औ हायना आंबो नोंखौ मोनाब्ला थांनानै थानो हानाय नङा जोंनि मोजां मोनलायनायाव जेसेबांखि हेंथा हेंसि फैया मानो नोंखौ आंनिफ्राय रावबो बोखानो हानाय नङा हायना नों आंनि जिउ हायना जोहोलाव आं नोंखौ बावगारनानै थांना थानो हानाय गोहो गैया हायना सोरबाफोर जोंनि मोजां मोनलायनायाव हेंथा होयोब्ला होमबा थांसै औ बिदिबालाय
आंबो न'आव थांनो आंबो आइखौ देरहासारजों मोनसे खामानि दं होननानैसो थगायना फैदों औ दे बिदिब्ला थांदो औ दे selamat. सफैबाय आइना मानोथो इसे गोबाव जायामोन खालाय लोगोजों बेरायहैदोंमोन बाबा Bos, biar langit sini mah. Lengi mana? लोगो नोंहा बयफ्रेन्डजों लोगो हमफेरथाराखै नामा गैयाहाय लोगो मालाय नोंहासो बयफ्रेन्ड दंजालायोहाय जोंफोरबायदिखौसो नायबावनांगौ दे जाथि फाग्लि मा बुङो Bos, ini bazi ya? Nembati? Oma. Ini lah. Oi, Caro, Goto. मा नांगौ जोंखौलाय Rumahnya dress kanan bubuk mengkarding. जेरावखि थाङा मा नांगौ नोंलाय लामाया होगा Bos, tadi nengko bisbang mutu moजां मोनो नों बेखौ मानो मिन्थिया? मा नों बायदि बुन्दाखौ आं गोसोथोनो आंहा मोजां मोननाय दंखायो नों बायदिखौ आं नाङा मोजां मोननाय दंखायो सोर बिलाय नांगौ नोंसोरलाय लामाया मानबार होगा Bonusnya nama bos? लादो Hei, bazi ini. लाबो सालिखौ जुलि खालामफाथारनांगौ बाइक खालामनांगौ बस मा खालामजादों बिलाय? मोद्लाला अबिन सेंग्रा नोंलाय लामाया हगारना हो आं हगारा हायना आखाया गोख्रै हगारना हो हगारा जोंनि बसखौ मावबाय नोङो दानाथ' गला बस आंखौ मावबायलै मस्लाखौ माथो दाबलसो मोनबायलै नोङो टाइलखौ बांद्रायबाय होदो गुमा फाग्ला मोनजानायफोर बेखौ हायना नोंसोर सायाव सायथ'लाय होसोदोलाय
주로 훈련. 그럼 좋아. 간다. 내 이는 커피 저희. Skoan cerbe cibar next time gula. Ade. 아이나 가만히 계만 해도 그거지. 잘하면 나중에 그지. 소리. 해달라. 내 상대잖아. 아무 당신은. 아유, 사서 막 하는 홀가 그 도저서 너 싱가오. Ôi, 설명해 주자. 마이정 가르버. 어, 설명해 주자. 모든 놈이야. 마이정 가르버. 싫어. 무속. 가자 보시. 어른 늑슬라이 설. 아르 늑슬은 많은고. नोंसाजो हायनाखौ आंनो जुलि हरनो हाना हाया बुं 안 호라 늑슬은 많은고. 보스, 짝줄 지나와. 안 보아. 바보에 봐. 우리 잡아보고 획탁하잖아, 우리 집에. 마북 내자는 게. 마북 내자는. नोंसाजोखौ आंनो दानो नांगौ 안 늑슬은 없네. 늑슬하고 마사하네. 나 양이야 깨우지 마라 아? 이거 좀 막히라. 오르마라 안 호라 해야 늑슬 막하면 그럼. 너희 되잖아 보스, 뼈바라고 살잖아.
Ayong, juga lawan orang ni. Tunggu ayo silakan. Dah jangan lupa mungkin juga pergi dia rasa bukan ber. Oh, dia rasa apa? Ayo siapa di dalam lagi ni? Rồi lại nhớ nữa. Nang tulah deh, malah mana nggak? Đừng mà chạy mà na. Nang lari nang lah. Kap, lagi, nang lagi rumah dah nak pergi. Nay đã thấy sự đồng ba về đây nhiều bulan yang kerja dengan. Apa dia kerja sana boleh ke? Ibu buat ini. Tahu beda lagi? Kata ayong. Oh deh. Thắt ơi. Jangan aja. Jadi kau sama terus ya? Ya, iya. Ada kurang hal betul apa? Wah. Apa ada cepat baca jatah jak berhasil? Ini bibir gua pada jadi semua bibir baca jatah aja. Jatah berhasil. Kamu kena kamu. Amrai nengna haidani khobor sura beri. Malah lagan berhasil. Awalnya mana ngelai hasil. Nengnaय मा बुंबाय थायोब्रा जोंफोरबायदिनो हायनानि बिमा बिफाया हरगोन हरगोन मानो हरा जानो हराबा आं दंना खावना लायगोन मेन लोगो बोदों आंजों हिनजाव खावग्रा ओइ नोंलाय मा बुंबाय थायोब्रा जालालै नोंजों थौ थांसै माथो बोथोरलाय गरमथारलै आसोल औ गस्लाफोरसो सुलाबायनो गोसो जाबायना गोलोम बोथोरबाथाय खालि बिदिनो नङाबा ओइ सेंग्राफोर नोंसोर जोंनि मोनसे खामानि मावनो हागोन नामा मावजागोन रां मोनोब्ला बेसेबां होनो नोंसोरलाय 2 लाख 2 लाख माबा 2 लाखा जागोन जागोन थोथारगोन जागोन नाथाय खामानिया मा थोनाय आरो फै जागोन सिन्था दा खालाम साबास नैबेयाव 1 लाख रां दं बेखौ लागोर बाखि माखासेखौ खामानि जाखांनायनि उनाव लादो जागोन खामानिया एसे सानैयाव माव जागोन Wah, macam mana terlibat? न'फोरखौ नायनायाथ' फिसाजोआ साफा जाथारगोनदांलै मादै ओइ मादै Dongna gaya bra. दंना गैया जाखो गोसो फैलाय Soर जाखो सेंग्राफ्रा जों बै थेङाफारानि मादै जों मोनसे खोथा लानानै फैदोंमोन बेयावहाय फै जिराय फै दे नोंस्रा जिरायथ' आं साहा फुदुंनानै लायनि जागोन दे मादै न'फ्रा हले दिन जाखालै फिसाजोआ हले आयना जागोनलै आयना नोंनो लादोंलै मोजां बाबा हानांगोनानो मोजांबाथ' जागोन मादै साहा गोजा जाबाय बाबुमोन जेबो नङा मादै जागोन दे हामाथो खोथामोन बाबुमोन खोथाया माने मादै जों नोंसाजे हायनानिसो एसे खोथा लाना फैदोंमोन बे नोंसोरजों हायनायालाय बबावथो थांदों मादै
गैया दहायनो लोगोनाव थांनो होननानै खालामदों सानजुखौ बाहेरायाव बारा दांखारसै मादै जों बुहुत गाज्रि खोथा खोनागासिनो बै सामथाइबारिनि सोमस्रिनि फिसाला जोहोलावजोंसो गोसो थोलायो मा बिदिसो बियो औ मादै आरो बेल' नङा गोबां खोथा दंबावसो बिसोर सानैजों आखाइ हमलायनानै बेरायनानै गोबालायनाय फुदुंलायनाय बिलिरलायनाय मा नायनो गोबां गाज्रि खोथा खोनागासिनोसो आरो मा बिदिसो बियो औ मादै न'आव फैथोंगौ बियो सिया मादै नोंथांजों हायनानैखौ बायजोआव ओंखारनायखौ खम खालामथिं आरो बे जोहोलावजों बेरायनाय मानायखौ एसे नोजोर हो आरो बेखौ बावगारनो थिन नङाब्ला सुबुंफोरा गोबां बखिलाबायगासिनो गाज्रि खोथा दे बिदिब्ला मादै जों थांलायनोसै दे आइ हायना मायै नों आंनि बुंनायखौ मानि मा खोथायै जोहोलावखौ बावगारदो आइ आयै नों मानो बिदि बुंलाबायदों आं जोहोलावखौ बावनो हाया आयै जोहोलावा आंनि जिउ आयै जोहोलाव नङाबा आं थांनानै थानो हानाय नङा आयै आइ नों बावगारनांगोन नोंसिनि सायाव मानसिफ्रा गाज्रि बुंगासिनो दं नोंनि अनगा आंहा सोर दंबावो आयै गुबुनफ्रा मालायनि मोजां मोननायखौ मानो नायनो हाया आयै औ आइनि थाखायथ' नोङो बावगारलांनांसिगोन दुखु खालामनांला आइना नों थांदो Drop saja dulu. Bazoi, oi hai na bazoi, nong lagi akhir bu. Haiden urang gaya, जोंनो हायनाखौ दाननांगौ मुसा जुलिनि थिरांथा लागासिनो दं बसनो बिमाखौलाय सिमालै जानायानो जाबाय मोनथिबाय बोदो फैबाय फैदो बाजै फैदो नै मोनगोनबो सिरसा मानसिनि गाबनाय मा जादों औ नंगौथ' थौ नायहैनि मादै मा जादों मानो गाबबाय थादों हायना फिसाखौ सोरबा लानानै थांबाय मा फिसा नों मादैखौ नायथ' आं हायनाखौ लाना फैगोन मादै बांद्राय दुखु खालामला थरजों सिङाव फैसै बोख्लायदो बोख्लाय बोख्लायदो woi boklay nang tanggen dok bosku lu sisi
yang fैसाखौ Ui, bos, berarti ke sana. Bos, दिनै थिनाय बायदि जों खामानिखौ मावफुंजोब्बाय. मोजां खामानिफ्रा बिदिनो साक्सेस खालामना होनांगौ. Bos, जुलिखौ माला खालामनो? दिनैनो दानो जानांगौ जुलिया. थां फरवेट लाना फै. Hagan bos. Saya matang, nung bayi bunda so. Tukarko. Karen lo. Kayaknya betul ini. Bos. 그때 가지 시작해. 노랑고 씹어가시네. 뭐? 에이, 니 비밀 뭐? 봐. 역시 약으로 방법을 니실진 양이고. 그냥 너 잘 찾을래? 어이, 만등네 너. 어이, 어이. 뭐 쇼버리 배? Hóa ra sự khử lang hay nào hư? Ôi, mùi sộc, sát, thôi. Hello लोगोफोर खुलुमबाय जोंनि नैबे गोदान YouTube चेनेल एन्ट्रि प्रडाक्शनाव गोदानै दिहुनजानाय निउ बड' शर्ट फिल्मखौ भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला गोसो गोजोननाय मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होनो दाबाव जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअनि आपडेटखौ सिगाङै नुग्रोजेनो गोजोन्थों बाय बाय